बेफोरबायदि गोदाव सोराव लामा देखायग्रा लिडारफोरजों थानानै लाब गैया बेफोरबायदि पार्टिखौ जों जायगा होनोनो नाङा मोजां बुजिनानै नाय बे सासेल' देरहाबाबो बे सरखार दाग्रा लिडारजों थायो नामा जाम्बा मूर्खफोर हट गोदाव सोराव खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दा नोंथांमोना नुदों UPPL BPF UPPL BPF गोबां दावराव जोंहा बिथां जन गारजिनि जालायसिगोन भिडिअआ जन गारजि ब्रादारखौ सोर रिप्लाय होखो नोंथांमोना नायग्रोनानै लाबासो जागोन बिबो होयो बिबुंथि UPPL नि थि बिबो होयो BPF नि बिबुंथि दा सोर सासेखौ सापर्ट होगोन नोंथांमोना साननानै नाय आंथ' बुंखायो आंहा गासैजोंबो सापर्ट अल दा बेस्ट आंहा UPPL थिबो बा BPF थिबो आंहा जेबो जेंना जेंथा गैया बा जेबो जेंसि गैया सानै पार्टिथिंबो आंहा मोजाङैनो दङ दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला जन गारजिखौ माने रिप्लाय होदों बिथांनि मुङा मा नांगौमोन नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन भिडिअ थ' जोबजासे नायलां भिडिअखौ खिन्थु जोबजासे नायाबा बुजिनाय नङा दे भिडिअखौ जोबजासे नायग्रो एकदम 7-8 मिनिटनिल'सो भिडिअ नोंथांमोना नायनानै मा बरिं मोनो न नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय जोबजासिम ओमफ्राय लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थ' बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों थ' नोंथांमोना गोबां अननाय होदों क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर नोंथांमोननि सेराव साबायखर बावदों नोंथांमोना बेफोरबायदि डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै एथ' मोजां कमेन्ट हरो थ' थेंक इउ भेरि माच नोंथांमोननि सेराव दा नायग्रोना लानोसै प्रेक्टिकेल ब्रादाराबो गोबां बाथ्रा बुंबाय माने BPF थि फैबायमोन नालाय प्रेक्टिकेल ब्रादारा UPPL ओरैबायदि जुदि आङो माबा मोनसे खालामनो हायाबा बेफोरबायदि आङो नोंसोरनि न'आव थांनानै फासि नांना थैगोन बेफोरबायदि जोंहा प्रमद बिथाङा बुंदोंमोन नालाय बे बाथ्राखौनो माने बिबुंथि होदोंमोन जोंहा प्रेक्टिकेल ब्रादारा दा बेनिनि सायाव माने गोबां मानसिया बिबुंथि होबाय प्रेक्टिकेल ब्रादाराबो बिबुंथि होबाय ओमफ्रायो ओमफ्रायो नोंथांमोनाथ' नुखादो फायाव नोंथांमोना नुखादों ओमफ्राय नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय जाम्बाया गावसो जाम्बाया गुबुना नङा UPPL नि लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ जाम्बा मूर्ख नाथाय UPPL नि दैदेनगिरिफ्रा जाम्बा आरो मूर्ख नङा जाम्बा आरो मूर्खआ गावसो रायजो राजा माबायदि होननानै बुङोब्ला बे जन खारजिया मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मोजां मोनजानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो लोगोसे BTC एबा बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो नागिरदों माने फोथायहोनो नागिरदों माने बेबायदि बुंनानै UPPL खौ माने डाउन खालामनो थाखाय बेबायदि बाथ्राखौ बुंदों रावबो नोंसोरबायदिनि बाथ्राखौ नोंबायदिनि बाथ्राखौ रायजो राजाफोरा दानि जुगाव रावबो खोनासंग्रा गैला रावबो लाग्रा गैला बेफोरबायदि रावफोरखौ बयबो बुजिजोबो बयबो साननो गोरों बयबो बुजिनो गोरों बयबो हमनो हानाय आथिखालाव माने गासिबो गोरों जाजोब्बाय थ' बेबायदि सोरबा जाम्बा मूर्ख गोरों गैया आनइडुकेटेड बायदि बुंब्लानो नोंनि रावा रज'गोन बियो माब्लाबाबो जानो हाया आरोना थ' जाम्बा आरो मूर्खआ गावनो बेबायदि बुंनानै माने गावनि सिनायथिखौ बियो गावनो होदों गाव जे जाम्बा गाव जे मूर्ख बिनि सिनायथिखौ गावनो होदों आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' गुबुना बेयाव रावबो मूर्ख आरो जाम्बा नङा बांसिन राकेश ब्रह्मनि बे मुस्लिम मिया माइनरिटिनि टपिकखौ लानानै बाथ्रा बुंदों बे माने एजेन्डा नङानो माने बेयो जेबो एजेन्डा गैयानो आरो थांनाय 5 बोसोराव जेबो माने एजेन्डा गैयालासिनो माने इडुकेसननि बेलायाव जेबो एजेन्डा गैया मानो गैया जाखो एजेन्डा गोबां इडुकेसननि सायाव एजेन्डा लाबाय सुपार 50नि सायाव खामानि मावदोंमोन नोंथांमोना रायजो राजाफ्रा दा नुगासिनो दं दाख्लै 6 जन ना 7 जन APSC आनजादाव उथ्रिना फैबाय सुपार 50 बड'फा सुपार 50 इडुकेसननि सायाव थांनाय 5 बोसोराव स्पर्टआव गोबां खामानि मावदोंमोन स्पर्टनि सायाव BTC बड'लेण्डनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय टेलेन्टखौ दिहुननो थाखाय जौगाहोनो थाखाय
गोबां खामानि मावदोंमोन थ' बेबायदिनो माने गैया होननानै बुंदों आरोना बेफोर माने जाम्बानि राव आरोना बेफोर माने जेबो एजेन्डायानो गैयानो माने बे टफि गाननाया मिया मुस्लिमनि टफि गाननाया मानो एजेन्डा गैया जाखो बेखौ दा बुंनो थाङोब्ला बियो माने गावनि पार्टिखौनो रायनानै बुंनानै लानाय बायदि जादों आरो सिगाङाव बे खामानिखौ सोर मावदों टफि गाननाय खामानिखौ सोर देखायग्रोनाय रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ नङा होमबा बेखौ बुंनो गोनां गैया माने आरो लोगोसे इउटुबारसो नालाय बेबो माबा माबि माने माबा थायो माने जाथ'बाय र' हेल' भिउवार्स गुड मर्निं अल आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय बेनो जे आं UPPL पार्टिनि सोमोन्दै बुंनो सानदों जिहेतु 5 इयार्सआव थांनाय 5 बोसोराव जेबो एजेन्डा कुनु डेभेलपमेन्टनि एजेन्डा गैयालासेनो जेबो कुनु माने डेभेलपमेन्ट बा कुनु फाइनेन्शियली जेबो डेभेलपमेन्ट गैयालासे बा जेबो माने जेरैथिंबो कुनु डेभेलपमेन्ट गैयि जेबो एजेन्डा गैयि पार्टि सालायबोनानै दिनै बे राकेश जाम्बाया माबा बे जोंनि मुस्लिम भाइफोरनि टपिकखौ लानानै दिनै पलिटिक्स गेलेनो नागिरदों माने UPPL आव ओरैबायदि मूर्ख लिडार दङ तारमाने पाब्लिकनि माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ एजुकेशन पारपासाव माबायदि डिसिसन लानानै रायलायनांगौ माबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौ बिनि जेबो एजेन्डा गैया माबा टफि लानानै एजेन्डा माबा टफिखौ लानानै पलिटिक्स मुस्लिमफोरनिखौ आरो ओरैहाय माबा वान जब माबा वान भट वान जबनो बबे फाग्लायावलाय मोनसे भटआव सोर फाग्लानो मोनसे जब होनो हानांगौ जाखो माने जेबो खर'नि जेबो गैया ओमफ्राय UPPL आवथ' बुहुत गोरों मानसिफोर दङ वेल एजुकेटेड दङ लेखा गोरों मानसिफोर दङ बिसोर मा जाम्बा नामा दिनै बे राजुआ जि बुंदोंमोन जे सासेल' देरहाबाबो सरखार दागोननो बे नोंसिनि क्वालिफिकेसन सार्टिफिकेटखौ बिसिना लाजोबदो जाम्बाफोर बेबादि एफा मोजां लेखा फरायनानै एफा जाम्बा बादि लिडारफोरजों नोंसोरो सालायजानो नाङा अबे संबिधानाव नुनाय नोंसोरो जे सासेल' देरहाबानो सरखार दानाय सासेल' देरहाबाबो सरखार दानाय बबे फाग्लायाव नुनाय बे UPPL आव बिसिबां वेल एजुकेटेड हाई क्वालिफिकेसन दङना लेखा गोरोंफोर नोंसोर बे सार्टिफिकेटखौ बिसिनानै लादो एफा जाम्बा लिडारफोरजों बेबादि सालायजानांगौ दरखार गैया UPPL आव कुनु डेभेलपमेन्टनि एजेन्डा गैया बिसिना बे मुस्लिम भाइफोरनि टपिकखौ लानानै एजेन्डा माबा मोनसे भट होबा मोनसे न'खराव मोनसे साख्रि बेफोरबादिजों थगायजाबाय थागोन नोंसोरो मिन्थिबाय लाब गैया बेफोरबादि गोदाव सोराव लामा देखायग्रा लिडारफोरजों थानानै लाब गैया बेफोरबादि पार्टिखौ जों जायगा होनोनो नाङा मोजां बुजिनानै नाय बे सासेल' देरहाबाबो बे सरखार दाग्रा लिडारजों थायो नामा जाम्बा मूर्खफोर हट गोदाव सोराव